खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सेनलाम बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायगोननानै जोंहा दिनै थारिखआ जाहैबाय जुलाइनि 15 थारिख दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअजों दिनै जुलाइनि 15 थारिखनि मोनाबिलि समनि माखासे स्किमफोरनि बागै गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों जेरै नैबे दंफां गायनायनि 10,000 फैसाखौ नोंथांमोना गोबांनो मोनबावनो हासिगोन दा बेनि बागैबो आपडेट खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसे PMAY-G सरकार न'नि फैसाखौबो नोंथांमोना गोबाङानो एसे उनावनो मोननो थांगासिनो दङ जायफोर नोंथांमोना थांनाय बोसोराव एप्लाइ खालामनाय दा नोंथांमोना मोननो हासिगोन नाथायबा नोंथांमोननि माखासे खामानिया मावनाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना मोननो हागोन दा बेनिखायनो मा खामानिखौ नोंथांमोननिया मावनाया जाजोबनांगोन आं बिनि बागैबो बे भिडिअनि गेजेरजों माखासे आपडेटखौ खोन्थाहरनो सानदों दा बिनिफ्राय नैबे CM ट्रिपल स्किमनि बागैबा नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों रेशन कार्डनि नैबे दालि सिनि संख्रि जानाय थाव मोननाय बिनि बागैबो माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों रेशन कार्डनि गोदान एप्लाइ खालामनाय बेफोरनि बागैबो आपडेट खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसे जीवन प्रेरणा स्किम निजुत बाबु आसुनि स्किम निजुत मयना स्किम दा बेफोरनि फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन आरो गोदान एप्लाइ माब्लानिफ्राय जागोन आं बेखौबो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बेनिफ्राय आंनो नोंथांमोननिसिम दानिया मोनसे खावलायनायबो थागोरबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हायो एसे गगा मोननानै दङ दा बेनिखायनो बाथ्रा बुंनायावबो एसे डिस्टार्ब जालायलांदों दा जिखायानो जाया मानो आं नोंथांमोननिसिम जा आपडेट ओंखारना फैदों बेखौ खोन्थाहरनोसै आं गिबियावनोथ' नैबे दंफां गायनायनि 10,000 फैसानि बागैनो आं नोंथांमोननिसिम आपडेट खोन्थाहरनोसै जायफोर नोंथांमोना नैबे 10,000 फैसाखौ मोननो हायाखै दा नोंथांमोना 10,000 फैसाखौ मोननो थांगासिनो दङ दहाय आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंनाय बादिबाथ' फैगोन मासाव होगोन जाहैबाय जेनेबा बबेबा समस्थियाव गोबांनो माने मानसिफ्रा सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफ्रा 10,000 फैसाखौ मोनाखै नालाय दा बेखौ माने फैगोन मासनिफ्राय होगोन बेबादि बिथाङा बाथ्राखौ बुंदों दै नाथायबा बिथाङा सिगाङाव बेखौबो बुंदोंमोन जे जायफोर 10,000 फैसाखौ मोननो हायाखै दा बेखौ नैबे 25,000 फैसानि थाखाय जेब्ला माने चेकखौ होगोन एबा 25,000 फैसाखौ जेब्ला नोंथांमोननिसिम होगोन अब्ला नैबे 10,000 फैसाखौ मोनै नोंथांमोननिसिम माने 10,000 फैसाखौबो हरफादेरनाय जागोन बेबादि बिथाङा सिगाङाव बाथ्राखौ बुंदोंमोन नाथायबा दिनै बिथाङा नैबे बाथ्राखौ बुंदों बबेबा समस्थियाव गोबांनो मोननो हायाखै नैबे 10,000 फैसाखौ दा बेखौ जोङो फैगोन मासनिफ्राय होगोन बेबादि बिथाङा बाथ्राखौ बुंदों आरो दा बेनिखायनो बिथांमोना होमारगोन ना होमारा दा बेखौ जोङो फैगोन मासावसो मिथिना मोननो हासिगोन फैगोन मासाव माने आगस्ट मासाव आरो दा बेथ' जाहैबाय दंफां गायनायनिया दा बिनिफ्राय नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय नोंथांमोना सोर दंफां गायनायनि 10,000 फैसाखौ मोननो हायाखै बेखौ दानिया फैदो नैबे PMAY-G सरकार न'खौ नोंथांमोना सोरबादिया मोननो थांगासिनो दं बावैसोनो नोंथांमोना गोबांनो मोननो थांगासिनो दं जायफोर नोंथांमोना थांनाय बोसोराव सार्भे खालामनाय दा बिनिफ्राय नोंथांमोननिया बे फिजिकेल भेरिफिकेसना जोबनानै थांबायबा बेनिफिसियाल लिस्टआव नोंथांमोननि नामा फैखासिगोन मानो होनोबा जोंनि नैबे माने भारतनिनो माने नैबे रुरेल डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्टनि जा मिनिस्ट्रिनि जोंहा जा मिनिस्टार बिथाङा माने नोंथांमोननिसिम बेखौ दहाय खोन्थाहरदों दहाय माने एसे बावबाय खोमा दा बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों आरो गोबांनियानोथ' सोरनाबा सार्भे खालामनाया सिगाङाव जादों सोरनियाबा उनाव जादों दा बेनिखायनो जायफोर बिथांमोना सार्भे जाखांनानै फिजिकेल भेरिफिकेसना जाखांनाय दा बिथांमोननि नामा बेनिफिसियाल लिस्टआव सिगां फैग्रोगोन जाहैबाय दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोननि खामानिया माने थाबैनो जोबगोन दा नोंथांमोनानो सरकार न'नि फैसाखौ गोख्रैनो मोननो हागोन जाहैबाय जोबोद स्पिडआवनो नोंथांमोननिसिम माने सरकारि न'नि फैसाखौ सोनो हागोन एबा सरकार न'खौ नोंथांमोननिसिम होगोन होननानै जोंनि नैबे भारतनि दानि गोदान जोंहा मिनिस्टार मिनिस्ट्रि अफ रुरेल डेभेलपमेन्टनि दा बिथाङा माने बेखौ दायो नोंथांमोननिसिम फोरमायना होदों आरो दा बेनिफ्राय जोंहा बेलेग स्टेटआव दायो सार्भेया सोलिगासिनो दङ गुबुन स्टेटआव जा जोंहा सार्भे सोलिगासिनो दं दा बेयो जोंहा आगस्टनि 15 थारिखआव जोबगोन जाहैबाय दा बेनिफ्राय फिजिकेल भेरिफिकेसनखौ दाख्लै बिथाङा बुंदोंमोन नैबे माबानि जुलाइनि 10 थारिखआव जोबगोन बेबायदि बाथ्राखौ बुंदोंमोन दा नाथाय बियो जुलाइनि 30 थारिखसिम जाहैबाय दानिया नैबे फिजिकेल भेरिफिकेसन आरो जायफोरनिया माबा जाखांनाय सार्भे जाखांनाय दा बिनिखायनो माने बेथ' एक्सटेन्ड जाबायानो थाखागोनखा सोलाय सोल' बे जाबाय थागोन आरो जोंनि नैबे बिटिसिआव आरोबाव सरकार न'नि थाखाय गोदान सार्भे निसय जाबावगोन बायदिखौ आं मोनखादों दा जिखियानो जाया मानो जायफोर नोंथांमोननि खामानियानो थाबसिन जागोन जायफोर नोंथांमोननि सार्भे जाखांनानै फिजिकेल भेरिफिकेसन बे गासिबो जोबनानै थांगोन दा नोंथांमोनानो माने सरकार न'खौ मोनगोन जाहैबाय बेबादि नङा जेनेबा जायफोर बिथांमोननिया जायाखै दा बिथांमोननिजों जयैनो नोंथांमोननिसिम फैसाखौ सोफागोन बेबादि नङा जायफोर नोंथांमोननिनो खामानिया सिगां जाग्रोगोन दा नोंथांमोनानो माने सरकार न'नि फैसाखौबो माने गोख्रैनो मोननो हागोन जाहैबाय बेखौ जोंनि नैबे भारतनिनो मिनिस्टार माबानि रुरेल डेभेलपमेन्ट माबानि मिनिस्ट्रिनि बिथाङा मिनिस्टार दा बिथाङानो नोंथांमोननिसिम दायो बे बाथ्राखौ बुंनानै होबाय दा बेथ' जाहैबाय PMAY-G सरकार न'नि आपडेटआ
दा बिनिफ्राय रेशन कार्डनि जोहै दालि सिनि संख्रि जानाय थाव बे बाथ्राखौथ' बुङाखै दे जानाय थावनि बागै दिनैसिमाव दायो बेखौ बुंथ'वासै जोंनि नैबे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा ओरैनोथ' बिथांमोना इलेक्सननि समाव नोंथांमोननिसिम रादायखौ होदोंमोन सरकाराव फैखांनायनि उनाव जोङो दालि सिनि संख्रिजों लोगोसे जानाय थावखौबो जोङो 1 लिटार करि फ्रियाव होसिगोन बेबायदि बाथ्राखौ बुंदोंमोन नाथायबा दायो बेखौ रायखांथ'वाखै बिथाङा नैबे आगस्टनि 1 तारिखनिफ्रायथ' जेनेबा दालि सिनि संख्रि बिनिफ्राय माइरंखौथ' फ्रियावनो होसिगोन बेखौथ' बुंबाय बे बाथ्राखौ नाथायबा नैबे थावनि बागै बिथाङा दायो बुंथ'वाखै नाथायबा आं सानखादों थावखौबो नोंथांमोना नैबे आगस्टनि 1 तारिखनिफ्रायनो 1 लिटार करि फ्रियाव नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लानो हागोन बाथ्राखौ नोंथांमोननिसिम जेराव नोंथांमोननिसिम माने होदों नोंथांमोननिसिम रादायखौ होदों दा बिनिखायनो बेखौ मावफुंगोनखौ आं आसा खालामदों नैबे आगस्टनि 1 तारिखनिफ्राय नोंथांमोना रेशन कार्डनि जोहै दालि सिनि संख्रि आरो जानाय थाव 1 लिटार नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय फ्रियावनो नोंथांमोना मोननो हागोन दा बिनिफ्राय रेशन कार्डनि जा नोंथांमोना आगस्टनि 1 तारिखनिफ्राय मोननो हागोन दा बेवहाय माने ओटिपि बायदिसिना बेबायदि होनानैसो नोंथांमोना मोननो हागोन बायदि रोखोमनि बेबायदि खौरांथ' ओंखारबाय थादों जेनेबा जायखिजाया माने ओटिपि बेबायदि फैगोन रेशन कार्डजों आधार नाम्बार लिंक थानाय जानांगोन बे माने गोबां बाथ्रा बेबायदि ओंखारबाय थादों जेनेबा ओरैनोथ' रेशन कार्डजोंथ' आधार कार्डआ लिंकखा नङा होमबा दा बे आधार कार्डजों लिंक थानाय मबाइल नाम्बार माने ओटिपि थांगोन बे ओटिपिखौ होबासो नोंथांमोना माइरंजों लोगोसे दालि सिनि संख्रिखौ नोंथांमोना मोननो हागोन बेबायदि जों खौरां बिजोङाव खोनाबाय थादों नाथायबा एसे समखौ नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय आगस्टनि 1 तारिखआथ' आरो बारा गोबाव गैलानोसै जोंहा दिनै जुलाइनि 15 तारिख जाबायनोसै दा बिनिखायनो मारै नोंथांमोना मोनमारनो हागोन नैबे माइरं दालि सिनि संख्रि जानाय थावखौ नैबे आगस्टनि 1 तारिखआव बेखौ जोङो एसे उनावसो मिथिना मोननो हासिगोन खौरां बिजों होबाय थानायखौ दायो जेबो बुङाबाबो जासिगोन आं बेखौनो नोंथांमोननिसिम बे भिडिअ'जों बुंहरनाय जाबाय दा बेनिफ्राय नैबे CM ट्रेभेल स्किमनि जोंहा एप्लाइ खालामनायाबो एसे उनावनो जानो थांगासिनो दङ नोंथांमोना नैबे आगस्ट मासाव जायाबाबो सेप्तेम्बर मासनिफ्राय CM ट्रेभेल स्किमनि एप्लाइ खालामनाया जागोनखौ नोंथांमोना आसाखौ लाबानो जाबाय मानो होनोबा जोंहा बेनि थाखाय बाजेट लानायाथ' जाखाबाय नालाय दा बेनिखायनो आरो बारा गोबाव सम नोंथांमोना नेनो नांलिया नैबे आगस्ट मासाव नङाबा सेप्तेम्बर मासनि बिथोराव नैबे CM ट्रेभेल 3.0 स्किमनि जोंहा एप्लाइ खालामनाया जागोन जायखौ नोंथांमोना जायफोर क्लास 10 सिम फरायनाय नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन मेट्रिक पास नङाबाबो जागोन ग्रेजुवेसन पास जानाय डिग्री पास जानाय जेखिनि जाया मानो नोंथांमोना एप्लाइथ' खालामनो हागोन नाथायबा खमथारबाबो फरायनाया नोंथांमोननि क्लास 10 सिम फरायनाय जानांगोन अब्ला नोंथांमोना नैबे 2 लाख फैसानि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन दा बेनिफ्राय जिबन फेर'ना स्किमनि फैसाखौबो आगस्ट मासनिफ्राय नोंथांमोना मोननो हासिगोन गोदान एप्लाइखौ बिनिफ्राय सेप्तेम्बरनिफ्राय जागोन बेबायदि जोङो दायो मिथिना मोननो हाबाय बेनिखायनो जायफोर नेनानै दङमोन जिबन फेर'ना स्किमनि फैसाखौ माला मोनबावगोन माथो सिगाङावल' सोबाय खेबनैसो बेनिफ्राय मोनासै बेबायदि नोंथांमोना गोबां बुंहरबाय थादोंमोन दायो नोंथांमोना मोननो हासिगोन नैबे आगस्ट मासनिफ्राय खै तारिखआव मोनगोन बिनि जेबो डेटखौ होनाय जायाखै जायखिजाया आगस्ट मासाव मोननो हासिगोन दा बेनिफ्राय निजुत बाबु आसुनि निजुत मयना स्किमनि फैसाखौबो आगस्ट मासावनो नोंथांमोना मोननो हासिगोन जाय निजुत बाबु आसुनि निजुत मयना स्किमनि जोंहा एप्लाइ खालामनाया सेप्तेम्बर अक्ट'बर मासाव जोंहा जागोन दा नोंथांमोना बेखौ मिथिना मोननो हाबाय एप्लाइ खालामनायनि बागैबो नाथायबा फैसाखौ मोननो हानाय नङा जायफोर नोंथांमोननि बेंक एकाउन्टआ आधारजों लिंक जायाखै जायफोर नोंथांमोननि आधारा बेंक एकाउन्टजों लिंक जानाय दा नोंथांमोनाल'सो नैबे जिबन फेर'नायानो जा निजुत बाबुआनो जा निजुत मयनायानो जा बेफोर स्किमनि फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन लिंक जाबायबा नोंनि बे आधारा नङाबा नोंथांमोना फैसाखौ मोननो हानाय नङा दा बेखौबो नोंथांमोना मिथिना लाखाबाय जानो हागौ दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना दिनैसिमबो जुदि लिंक खालामना लायाखैबा गावबागावनि आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों गोख्रैनो लिंक खालामना ला जाहाथे जायफोर माने गोदान एप्लाइ खालामनो सानदों गोदान एप्लाइ खालामनो माने जायफोर नोंथांमोना देग्लाय एप्लाइ खालामनो नागिरदों इलिजिबल जाबाय दा नोंथांमोनाबो बे खामानिखौ मावनानै लाखा एप्लाइ खालामनाया एसे उनावनो जाखासिगोन नालाय दा बेनिखायनो गावबागावनि बेंकनि ब्रान्सआव नोंथांमोना थांनानै गावबागावनि आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामनानै दानो लाहैखाथारबानो जाबाय अब्लाना जेब्ला एप्लाइथ' जाखासिगोन नालाय आगस्ट सेप्तेम्बरनिफ्रायनो दा बेनिखायनो एप्लाइ खालामखांनायनि उनावनो नोंथांमोना फैसाखौबो मोननो हागोन दा बेनिखायनो दानो जुदि नोंथांमोना खामानिखौ मावनानै लाखायोबा जोबोद मोजां जागोन होननानै आं आसा खालामो आरो दा बेथ' जाहैबाय दा बिनिफ्राय अरुणोदय स्किमनि फैसाखौथ' मिथिखाबाय नोंथांमोना आगस्टनि खै तारिखआव मोनगोन दिनैसिम फिक्स गैया नाथायबा फैसाखौथ' मोनगोन आगस्ट मासाव 1250 थाखा फैसा बारायनायनि बागै जेबो बाथ्राखौनो बुङाखै नाथायबा बाजेटआ हले एसे गोगोमानो लादों होननानै बेखौ बुंनो नांगोन वेलफेयार स्किमनि थाखाय दा बेवहाय बबे स्किमनि थाखाय बिथांमोना बेसेबां फैसाखौ सेंसन खालामो फैसाखौ होयो दा बिसो जोंहा मोनसे गिदिर बाथ्रा जानानै फैदों दा नाथायबा आं एसेम्ब्लियाव माने दा जोंहा जा बाजेट सिजन जागासिनो दङ दा बेवहाय आं एसेबां माने फल' खालामदों दा दिनैसिमाव बेहाय माने अपोजिसन दोलोनि मानसिफ्राबो बेखौ बुंनायखौ नुनो मोननाय जायाखै अरुणोदय स्किमनि फैसाखौ एबारनिफ्राय 3000 होनो होनाया होगोन ना होआ बेबायदिबो आं कुइसन सोंनायखौ नुनो मोननाय जायाखै आरो सरकारनि मानसिफ्राबो बिथांमोना एसेम्ब्लियाव बे बाथ्राखौ बुङाखै आरो दा बेनिखायनो एसे सम जों नेनो नांसिगोन आरो आसायाथ' खमखा 3000 फैसाखौ मोनगोन ना मोनथारोबा एसे बारा नोंथांमोना मोनगोन आरो 1250 थाखा फैसानि एसे उनाव दानो नोंथांमोना मोननाय नङा बेखौबो नोंथांमोननिसिम आं खोन्थाहरनाय जाखाबाय
दा जिखियानो जाया मानो आं नोंथांमोननिसिम दिनै बे भिडिअनि गेजेरजों माखासे स्किमफोरनि आपडेटखौ खोन्थाहरनाय जाबाय नोंथांमोना एसे उनावनो गोबां स्किमफोरनि मुलाम्फाफोरखौ मोननो हासिगोन गगा मोननानै एसे माने दाख्लै जा फरेस्टार वान फरेस्ट गार्डनि दाख्लै जा खारहैबाय माने बिनिफ्राय फैनानै माने एसे गगा मोननानै एसे बोरैबा जानानै दं गारमाया एसे माने गोब्रा जाजोबना दङ गगा मोननानै दं आरो माने दा बेनिखायनो बाथ्रा बुंनायावबो एसे डिस्टार्ब जालायलांदों दा जेखियानो जाबानो आं नोंथांमोननिसिम माखासे स्किमफोरनि आपडेटखौ खोन्थाहरनाय जाबाय बे भिडिअखौ दानिया शेयार खालामनो हादो आरो जाहाथे बेबायदिनो स्किमफोरनि आपडेट मोनबाय थानो हायो बिनि थाखाय गासिबो नोंथांमोना अननानै चेनेलखौबो जोबनायाव साबस्क्राइब खालामनानै लालायबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों